इउपिपिएलनि मददगिरिफोरा जौ लोंना दावराव खालामना बिपिएफ मददगिरिफोर मेल खालामनायखौ बन्द खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों। बिटिसिआव बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों। बे समावनो राजखान्थि दोलोनि गेजेराव नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोन्दों चिराङावबो। 14 नं चिरां दुवार समस्तिनि 3 नं दिबिथला गामियाव थरखा थरखि। इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोर फारियै हकना हासदा, रामु किस्कु, सत सरेन सुनिल हेम्ब्रम, रबिराम टुडु आरो सुमन मुर्मुआ जौ लोंनानै रायजो राजाफोरजों सावरायनाय समाव समेश्वर मार्दिनि मेलखौ फैमाल खालामनो नाजायो। বিপিএফৰ কিমান মাটি টকা দিছে দিব পাৰিছে? আমিতো কৈ আছো UPPL হয়। इउपिपिएलनि मददगिरिफोरा जौ लोंना दावराव खालामना बिपिएफ मददगिरिफोर मेल खालामनायखौ बन्द खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों। बिटिसिआव बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों। बे समावनो राजखान्थि दोलोनि गेजेराव नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोन्दों चिराङावबो। 14 नं चिरां दुवार समस्तिनि 3 नं दिबिथला गामियाव थरखा थरखि। इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोर फारियै हकना हासदा, रामु किस्कु, सत सरेन सुनिल हेम्ब्रम, रबिराम टुडु आरो सुमन मुर्मुआ जौ लोंनानै रायजो राजाफोरजों सावरायनाय समाव समेश्वर मार्दिनि मेलखौ फैमाल खालामनो नाजायो। কিমান বিপিএফ কৰিব পাৰিছে দেখুৱাওক।